नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखाबायानो आरो बांसिनाबो नुखादो जानांगौ फेसबुकआवहाय। आं एसे मोनायावहाय भिडिअ लानानै फैबाय। दा जाबाय टाइमा 5टानि एसे बारबाय आरोना। नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखादोआनो। आं माने दिनै न'आवनो बानायदो आरोना नर्मेल भिडिअ, नर्मेल माने आपडेट भिडिअ लानानै फैदों नोंथांमोननो मोनसे आपडेट गोनांथि आपडेट आरोना। नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेल नुखादो आरो दासान्दि एसे माने फेसबुक इउटुबावहाय एसे माने बेफोरबायदिनो नुगासिनो नोंथांमोना, नङा होमबा? बे थाम्बनेल आरो टाइटेलाव होनायखौहाय गासैनोबो माने फेसबुक बोदलाना नायबानो नुयो आरो, नङा होमबा? थ' आरो बांसिनानो नुखादो फेसबुकआव एसे बांसिन नुयो माने इउटुबनिख्रुइ, मानो होनबाथाय फेसबुकआव बांसिन आरोना शेयार खालामनाया, खिन्थु इउटुबाव बांद्राय शेयार खालामनाय गैया। नोंथांमोना बेनिखायनो एसे शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअफोरखौ, नङा होमबा? गासैबो शेयार खालामलायदो। ओमफ्राय नोंथांमोनाथ' बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुखादोआनो माने आर'नाइ लालायलायदो आरोना, माने बे निग्रुहाय हाबासो जाबाय ना मासो जाबाय मिथिला दालाय, माने हमनो हाया नालाय बिसोरबायदि माने सिन्दुरबो लाया नालाय, थ' बेनिखायनो हमदां मोना आरोना हाबा जादों ना सिख्लासो ओरैनो बेरायस्रादों माने हमदां हाया आरोना। आरो बहानि बांसिनानो माने कमेन्टफोराव सोंहरगासिनो बहानि बहानि होननानै, माने बे हिन्जावसायाहाय हिन्जावसाना हाबा जाबाय मिथिला देलाय, माने बे बाजैया होनना बुंनांसिगोन आरोना, बहानि होनना सोंहरगासिनो आरोना। मानसिखौ दाबो लासै मोनथिया बहानि, आंबोथ' मोनथियानो, लोगोफोर मोनथिनायबा आं खोन्थाहरबायमोन बहानि, खिन्थु आं मोनथिथ'आ आरोना। सोरबाफोर मोनथियोबा सोरबाफोर गामि खाथिनिफोरबा नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरनो हागोन आरोना। बे कमेन्टआवनो मोनथिगोन मानसिफोराहाय, आं नेक्स्टआव माबा मोनसे फोरमायना होसिगोन। नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरबाथाय बहानि, जायफोरा मोनथिगौ कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आरोना। नै स्क्रिनावहाय नायबानो जाबाय, माने आर'नाइ लायलायनानै माने फट' दिखांनाय आरोना, माने आर'नाइ होबाय खोमा माबाया गार्लफ्रेन्डआ बिनि हिन्जावा, माने हिन्जावखौनो होनना बुंनांसिगोन देलाय, हाबा जादों जायाखै मोनथिला। नोंथांमोना बे थाम्बनेलावथ' नुखादोआनो, दाबो नुखाबाय, नै स्क्रिनाव होना होदो, माने आर'नाइ लादो आरोना बे निग्रुआहाय, आर'नाइ होजों जिखियानो जाया मानोथो आर'नाइ लादोथ' नङा होमबा जोंनि बर'नि। बेनोमोन लोगोफोर, भिडिअआ गासैबो शेयार खालामना होबानो जाबाय, जास्ट नर्मेल जाबाय, नर्मेल माने बेखौनो दिन्थिबाय आरोना नोंथांमोननोहाय, माने बे निग्रुआ आर'नाइ लानायखौ दिन्थिबाय। आरो मा बुंबावनो, गासैबो जुदि मोनथिगौबा बे हिन्जावा बहानि गासैबो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय। आं मोनथिया लोगोफोर बहानि, मोनथिनायबा आं खोन्थाखाबायमोन नङा होमबा भिडिअफोरावहाय, खिन्थु आं बहानि मोनथिया, आं भिडिअसो होबाय दोङो खिन्थु बहानि मोनथिया दै हिन्जावखौ मोनथिबायना, मा साइडनि मोनथिया देलाय, बांसिनानो मोनथिगौबो जानो हानाय। थ' मा साइडनि सोरबा खाथिफोरनिया सिनायगोन आरोना, सिनायबा नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरलायदो बहानि, गासैबो मोनथिगोन नङा होमबा। सिरि सिरि मोनथिना थानाय फैयो, खिन्थु आं मोनथिया, मोनथिनायबा खोन्थाबायमोन बहानि, आं मोनथिया आरोना लोगोफोर। गासैबो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय, जायफोरा सिनायो जायफोरा मोनथियो बे हिन्जावखाखौहाय बहानि, आं सिनाया आरोना। थ' बेनोमोन लोगोफोर, जास्ट नर्मेल आपडेट आरोना। नेक्स्ट रस भिडिअ फैबाय दोङो, नोंथांमोना नेना थाबाय थाबानो जाबाय रस भिडिअखौहाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बाय।